हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे सासे आइजो जे कसुगांआव जे आन्दायनानै दङ जे नोंथांमोननि गेजेराव आङो बे भिडिअखौ जे शेयार खालामनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव बे आपडेटखौ लाना फैनाय जाबाय जे नोंथांमोन जुदि सोरबाफोर सिनाय मोननाय मानसि जुदि नुदोंब्ला जे बै बाय बाहागि बा न'खरनि जानाय जे नोंथांमोननो खिन्था होबानो जाबाय आरो बेजों लोगोसे जे नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय जे बिथांमोननि न'खरनि मानसिया जे नुयोब्ला जे बिथांखौ लांनो हायो बेनिखायनो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय जे बिथाङा दंथ'यो दायो आन्दायनानै जे कसुगाव जे बास स्टेन्डआव जे नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायलांदो। जोंनि कसुगाव बास स्टेन्डआवहाय नै लोगोफोर सासे बर' आइजो आरोना सप्तासे ना दाखालि सानथाम सानब्रैसो जाबायनो दासिमबो दं आरोना थांनो रोङाखै मानसिया। बेखायनो माने जायफ्रा सिनायो अननानै कसुगाव बास स्टेन्डआव फैबानो लोगो मोनगोन न'खरनि बा जाथि बंस' गासैबो जुदि सिनायब्लानो आरोना मानसिखौहाय लांफैनो हागोन। मानो होनोब्ला मानसिया खर'आ बारा थिग नङा आरोना ओमफ्राय दा बिदि थफ्ला लानानै दङ ओंखामबो मोनजाया माबो मोनजाया बिदिनो सोरबा फैब्ला जाबाय सोरबा फैयाबा मोनजाला बिदि जानानै दं आरोना बिराद खस्थ'यै। ओमफ्राय दा सोंब्लाबो खोन्थाया मानसिया दहाय रायलायदोंमोन ओमफ्राय बारा आं भिडिअ'आव लास्लाबनो हायासै ओमफ्राय दासो आं भिडिअ' खालामबाय लोगोफोर जायफोरा सिनायो बिथांमोना लांफैनो हागोन नैबे जोंनि कसुगाव बास स्टेन्डआवहाय लोगोफोर मानसिखौहाय सिनायना लानो हागोन नै लोगोफोर। गामिया मा होनदों नोंसिना? हा खोनाया? बंसुगुरि रुनिखाथाजों नामा? पाटगाव अबेसो अबे साइडजों? नामा मा नामलाय नोंना? हो मा नामलै? नामा खोन्थालाय? बंसुगुरि होनना बुंदों बेबा अबे बंसुगुरि? नामा खोन्थालाय नामा? रायलायदोंमोन नामा खोन्थालाय दे। बंसुगुरि अबेथिंजाय बेबा सोरबाफोर जुदि सिनायोब्ला लांफैनो हागोन। जोंनि कसुगाव बास स्टेन्डआवहाय दं आरोना मानसिया कसुगाव बास स्टेन्डआवहाय नै बावहाय आं बास स्टेन्डआव फैदोंमोन नालाय ओरै हाइरडजों सिदा फैबानो मोनगोन। आं मानसिखौ ओरै माबाथिंजायनि बायदि मोनदों सेलेखा साइडनि जागोनदां। सोरबा सिनायोबा लांफैनो हागोन लोगोफोर जाथि बंस' बा न'आवनि मानसिफोर जुदि नुसनदोंबा भिडिअ'खौहाय लांफैनो हागोन आरो। नै बे मेन रड खाथियावनो आरो मानसिया गारि नेनाय बायदि खिन्थु बास फैबाबो गाखोनो रोङा मानसिया।